जोंनिया एसे निमाहा होलायनांसिगोन गोदो सेंग्रायाव बिराद फाल्थुमोन नालाय आंबो खालि सिख्लाफोर गोसोथोनायलायनायनिल' मेथाइ सुजुबोनाय जादों रोजाबबोनाय जादों दा जायखिजाया मेथाइयानो सेंग्रा सिख्लानिसो गोसोथोलायलायनाय दा बेखौनो फिसाजोआ आंखौ रायबाय थायो दा बड'लेण्ड इउनिभारसिटियाव गावनि क्लास फ्रेन्डफ्रा जंखायै जाहैदों लाइन मोननै खननानै नैबेबो नोमफा खननाय नैबेबो नोमफा खननाय दा नोमफा होनजानो ओरैबायदि बायो आंखौ माने बिफाजों जरायनांगौ बेबायदि आरोखि आं होनदों हाब आइसना बेथ' जरायनाय नङा नोङो फारसेथिं खोनानानै फारसेथिं हगार खिया रखरा बेजोंनो जागासिनो दं आइसना होननानै आं बिदि होनो आरोखि दा थेवबो एसे कनसिडार मोनो दा गनायनानै थायो आरो फिसाफोरखाय माथो खालामबावनो गोजोनथोंसै
गोजोन्थों